हेलो लोगोफोर सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनो थाखाय गिबियावनो गुगोलाव एबा क्रोमआवहाय थांनानैहाय सार्च खालामदो टाइप खालामदो amrit Briksya Andalan बेबायदि टाइप खालामदो आङो टाइप खालामबाय amrit Briksya Andalan बेनि उनावहाय सार्च खालामदो अब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय नै बहाय amrit Briksya Andalan बे गाहायाव थुनानै होबावदो गोथाङाव अब्ला बेबायदि ओंखारफैबाय दाना नैबे 3 लाइनावहाय थुनानै होदो बे 3 लाइनाव थुयोब्ला बेहाय माखासे अपसन ओंखारफैबाय नै बाव गोजायावहाय लगइनआवहाय थुनानै होदो लगइनआव थुयोब्ला बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय बेवहाय गिबियावनो रेजिस्ट्रेशन मबाइल नाम्बारखौ होदो गावनि मबाइल नाम्बारखौ एबा जायनि सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामगोन बिनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगौ बिनि उनावहाय क्लिक हियार टु गेट वन टाइम पासवार्ड बे गोथाङावहाय थुनानै होदो गाहायाव अब्ला बेहाय OTP आ फैसिगोन OTP फैबाय बे OTP खौहाय बेयाव OTP लिरनाय दङ बेहाय थुनानैहाय OTP खौ साबमिट खालामदो नाम्बारखौ होदो बिनि उनावहाय लगइनआवहाय थुनानैहाय होदो बिनि उनाव लगइनआवहाय थुयोब्ला बेबायदि ओंखारफैबाय नै अब्ला बेवहाय गाहायावहाय बेयाव गोसोम नुजादों नै डाउनलड प्लान्टेसन सार्टिफिकेट बे डाउनलड प्लान्टेसन सार्टिफिकेटआवहाय गोसोमाव थुनांगौ आरोखि अब्ला बेहाय थुना होब्लानो डाउनलड जाबाय अब्ला आङो थुबाय बिथिं डाउनलड जागासिनो सार्टिफिकेटआ अब्ला सार्टिफिकेटआ अलरेडि डाउनलड जाबाय नै बेनो नै सार्टिफिकेटआ अब्ला बेखौहाय फाइलाव थांनानै नायहैदो फाइल मेनेजाराव थुबाय आं फाइल मेनेजाराव थुनानै बेवहाय डाउनलड्सआव थुदो डाउनलड्सआव नायदो फाइल मेनेजाराव अब्ला बै गोजौआवनो प्लान्टेसन सार्टिफिकेट 2024 बे जिखुनु मोनसे क्लिक खालामना होदो बेलाय नै सार्टिफिकेटआ ओंखारबाय नोंथांमोना बेबायदिनो खालामनानै सार्टिफिकेटखौ डाउनलड खालामनानै जाबाय